Hello guys, welcome back again. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। दा जों गेंटकआव दं, MG मार्केट थांगासिनो। गेंटकनि नाइट भिउ। MG मार्केट सफैबाय। MG मार्केट सफैबाय, MG मार्केट। महात्मा गांधी। Oh, dragon. क्या हो रहा था? बे जायगानि सोमोन्दै एसे माबा माबि होनलाय दे। आं मा होनबावनो? No words. दे होन। मानसिफोरनि थाखाय फैनो हागोन आरो मानसिफोर नायनोबा फावफोर नायनोबा बेस्ट आरो बियो फावफोर नायनोबा बेस्ट। फावफोरा हेन्डसाम हेन्डसाम नायखायो बेखौनो सालायगोन होननानै। बिनिख्रुइ 2 पॉइंट बारा हैंडसम। क्या बोल रहे हो ब्रो? इस जगह के बारे में क्या बोलना है आपको? इसके बारे में? ये जगह के बारे में। जगह तो जन्नत है भाई। जन्नत है ना? मेरे को थोड़ा सा जमीन दे तो मैं रह जाऊंगा इधर में। इधर अच्छा। और एक अच्छा सी लड़की। MG मार्केटनि नाइट भिउ। लाइटजों बांसिन मोजां नुयो। नेहा हाय होन। हेलो गाइस, हाउ आर यू? होली मोली को टेक करूंगा। हेलो गाइस। This is 2021. Holy moly guys. Today we are in Sikkim guys. MG market. We are in GANGTOK. We are in MG market of GANGTOK. केमेराया क्लियार नङालै मोजाङै। थेवबो नायसाबदो नोंथांमोन। प्लास्टिक मोनसेबो नुखाया। अरे दा जों नै आब'मोननि गस्ला बायनो थांगासिनो। नै आब'मोनहा। आब'मोननि गस्ला बायनो थांगासिनो नै जोंना आब'आ। गस्ला बायनोबा कन्टेक्ट खालाम। बेखौ कन्टेक्ट खालामनो नो गस्ला बायनोबा। फ्रियावनो आं अफार होगोन आङो। डिसक्रिप्शनाव इन्स्टाग्राम लिंकखौ होगोन दे। मेसेज खालामनानै सोंहरबानो जाबाय। ओइ बे नङा।
बैयो ब्लु कालारनि लाइट बिदि नङा होमबा? मा गस्ला बायगोन एसे खोन्थालाय मा गस्ला बायगोन? लंपेन्ट बायनां एसे 3000 नि बा नेहालाय मा लंपेन्ट बायगोन? बाया जास्ट स' हिन्जावफोरनि बुस्थु जोबसोलै गासिबो गाहायाव थांथ'सै बायथ'दो नोंसोर मा एक्ट्रिस बाया जेबो गाहायाव थांथ'सै फाइनालि जोंना आब'मोनना शपिंआ जाखांबाय दा फाथांखोथाय बिसोर फाथांखो बिसोरलाय हा आब'मोनना फाथांखो बेयाव जिरायनानै मानसिफोरनि थांलाय फैलायखौ नायबाय थानो हायो नोंथांमोनहा जेबो प्रब्लेम गैया हाद्रिबो गैया आराम जिरायनानै मानसिफोरनि थांलाय फैलायखौ नायबाय था नायनो जिरायनानैलाय माथो खालामनो Our gang. Holy moly. Shopping खालामखांबाय दा हटेलाव थांफिनसै MG मार्केट मा लाखो आब'मोनहा? आं जेबो लायाखै आं बिराद दखान देखायनाय नैबे मा लाखो आब'आ सासे आब'आ हा खोन्थाबावला जेबो लायाखै हा जेबो लायाखै आसिबा नांगौ आंनो आइसक्रिम जानो नागिरदों नै आंनोबो मोनसे vanilla vanilla मा नांगौ के vanilla ना मा फ्लेभार बे चॉकलेट चॉकलेट फ्लेवर बटरस्कॉच नहीं है बोलिए दादा क्या लीजिएगा भैया नहीं है क्या बटरस्कॉच नहीं है बटर है vanilla ना देखो चॉकलेट 60 vanilla मोनसेयाव 30 रुपिस एक vanilla जानायखौ देखायथ'ला MG मार्केटनिफ्राय फैफिनबाय दा नोंथांमोना जुदि कर'ना टाइमाव स्किमाव फैनोबा माखासे फर्मेलिटिस खालामनांगौ ना बेखौ खोन्थाना फार्स्टआव आर्टिफिशियेल कर'ना टेस्ट बानायनांगौ ओमफ्राय बिनि नेगेटिभ रिपर्टखौ स्किमनि गेटआव हाबजेननाय गेटआव देखायनांगौ पुलिसफोरनो चेक पस्टआव ओमफ्राय मास्कआ एनि टाइम बायहेरायाव ओंखारबा लानांगौ माबा गन्थंबो नुजानो मोना जुदि नुजाबाथाय लायाबाथाय 300 फाइन लायो 3000 नङा 300 फाइन लायो ओमफ्राय हटेलफ्रावबो हाबनानै नायलाबायो मालाबा मास्क लाबाय थानांगौ बेबायदि ओमफ्राय जुदि मास्क लानाय नुवाबा फाइन लायो 300 दा दिनैनि बे स्किम गेंटकनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम ओमफ्राय गोजोननाय थासिगोन औ दे बाय